गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आं दिनैनि बे भिडिअनि जोबनायाव फैसानि सोमोन्दै बाथ्रा सावरायगोन। जों मानसि हारिनि मानसिनि आखुआवनो जों मानसिया गासैबो समान नङा, गासैबो आलादा आलादा रोखोमनि, गासैनिबो साननाया। जोङो फैसानि थाखायनो ओरैबायदि मानसि दङ गावनि लोगोखौबो सिनायनाय नङा, लोगोमोन नाथाय जेब्ला फैसानि सम फैगोन लोगोखौबो सिनायनाय नङा, बेफोरबायदिबो मानसि थायो। आरो जोङो जोंनि गेजेराव जों नुखायो फैसानि थाखायनो जोङो लोगोल' नङा, लोगोआथ' गोजाननि बाथ्रा, गावनि न'खरनि मानसिखौनो फैसानि थाखाय जोङो बिमा बिफाखौनो गारनो गोनां जायो, आलाय सिलाय खालामनो गोनां जायो। जागोन ना जाया? अब्ला जोङो बे भिडिअनि जोबनायाव फैसानि सोमोन्दै बाथ्रा सावरायगोन। बेनिफ्राय आङो थाम्बनेइलाव लिरनानै होदों, सोरबाया गोबां गोरोंनिनो जाम्बा दङ जोंनि गेजेराव, भिडिअखौ नायजोबा, बुजिस्लाबजोबा, वान साइड बुंदो बायदि मोनगोन। थाम्बनेइलखौ नायनानै भिडिअखौ जोबजासिम खोनासं। आं लिरदों सोरबा जोबथेसालियाव थानाया जोबथेसालियावनो दङ, सोरबा गावथारजानाया गावथारलांजाबाय, सोरबा बिमाफोरा गाबनाया गाबगासिनो दङ। बेनि गेजेरावनो सोरबाया करोरपति जानाया करोरपति जागासिनो दङ, बेनि गेजेरावनो सोरबाया साख्रि मावनाया मावगासिनो दङ, सोरबाया गाबनाया गाबगासिनो दङ, बिजनेस खालामग्राया बिजनेस खालामगासिनो दङ। बेनि गेजेरावनो सोरबाया मोजां मोजां बाथ्राबो बुंदों, सोरबाया नंखायबो बाथ्रा बुंदों। नंगौना नङा? सोरबाया दा बेखौनो वान साइड सानगोन, वान साइड भिडिअ नङा बे। दा आङो बेखौनो बुंनो नागिरदों, जों बेसां हिंसा जों मानसिया, जों बेबो बर'जों बर'। दिनै जों सानफ्रोमबो निउसाव नुनो मोनो, सानफ्रोमबो बर'नि निउसफोराव उमुगनिफ्राय एसेबां जन जइन जाहैबाय, बेनिफ्राय बैसोरनि उल्थायै बाथ्रा बुंनाय, उमुगनिफ्राय उमुगाव एसेबां जइन जाहैबाय, उमुग पार्टिनि लिडारफोरानो उमुगाव जइन जाहैबाय। जों दिनै निउस नायोब्ला सानफ्रोमबो बेखौल' नुयो, बर'नि निउस नायोब्ला। बेनिफ्राय जों बर'जों बर', बर'नि गेजेरावनो सोंखारिलायनाय। दा आं बेखौनो बुंगोन, जों बर' हारिया दिनैनिफ्राय नङा, सिगांनिफ्रायनो सोरबा सासेया सोरबा सासेनि बाथ्राखौ खोनासंनो हानायमोनब्ला, सोरबा सासेनि बाथ्राखौ सोंखारियालासिनो एसे खर' गंलायनानै खोनासंलायनो हानायमोनब्ला, बुजिलायनो हानायमोनब्ला, जों बर' हारिया दिनैसिम गोबां जौगागौमोन। बे बाथ्राया बेसेबां सैथो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। जों दिनै सोरबा सासेया सोरबा सासेनि बाथ्राखौ खोनासंनो हाया। जोङो रावबो खर' गंज्लायनो हाया। जोङो खर' गंज्लायनानै खोनासंनो हानायमोनब्ला, बेफोरबायदि नङा जों बेफोरबायदि मावनि, बेफोरबायदि जोङो सानज्लायनानै खर' गंलायनानै सिं जानानै सासेया सासेखौ सनमान होनानै इज्जत होलायनानै खामानि मावनायमोनब्ला, जों बर' हारिया दिनैसिम ओरैबायदि जौगागौमोन। बे आंनि साननाय। जोङो सनमान होलायनानै सासेया सासेनि बाथ्राखौ खोनासंलायनांगौमोन, बेनिफ्राय रायज्लायनांगौमोन, बेनिफ्राय जों खामानि मावनांगौमोन। अब्लानिया मा जागौमोन? जोङो सोंखारिलायनायनिख्रुइ आरो गावबा गाव मावनो नागिरनायनिख्रुइ जोंनि बर' हारिया बांसिन जौगागौमोन। जों दिनै कनफिउज जालायलाङो गावखौनो, बेनिखौबो खोनासंना बेनिखौबो खोनासंनानै बबे मोनसेथिं जागोन? सोरजों थांगोन? बेथिं थांबाबो नों दोखो दोखो रायजागोन, बेथिं थांबाबो दोखो दोखो रायजागोन नोङो। दा मानसिया थांना थानो थाखाय ओरैबायदिबो जाना फैदो, रायजाब्लाबो गोबां मानसियानो गोबां मानसियानो मावनानै जादो, जेबो लोब्बा लायाखै। खामानि मावगासिनो दं, सोरबाया बयलार दानगासिनो दं, हाजिरा खामला मावगासिनो दङ, ना फानगासिनो दङ, सबजि फानगासिनो दङ, साइकेल फाहामगासिनो दङ, टमटम सालायगासिनो दङ, सोलिगासिनो दङ गोबां मानसियानो। नाथाय बेनि गेजेरावबो जोङो गावखौनो माने सोरबा गोबां दङना, थाङाबा बायध्य गैया बायदि जाना फैदो। आंनि नोजोरावसो दै, आंनि नोजोराव
मानो होनोब्ला दिनैनि दिनाव फैसानि गोबां गोनांथि। रावबो बुंनो हाया फैसा नाङा होननानै। ओरैबायदि जालांबाय दिनै मोनसे जायगायाव न' लुग्रोबाय, न'बानि उनाव बोसोरसे उनाव 10टा 15टा 20टा जायो। बेनिफ्राय बे जायगाया टाउन जालाङो। बे जायगायानो दिनैनि दिनाव। अब्ला फैनो गोनां दिनाव मा जागोन? मानसिनो फैसानि गोनांथि जागोन ना जायाखै? फैसानि गोनांथि जादों ना? थांना थानायाव मानसिनो ओरैबायदि फैसानि गोनांथि जादों। दिनै जोङो मावनो हायाब्लाथ' जों मा बबेथिंबा नङा बबेथिंबा थांनोबो गोनां जानानै फैदो। आरो जोंनि गेजेराव बबेथिंबा मोनसे नङाब्ला बबेथिंबा मोनसे नों थांथारनांगोन बायदि जाना फैदो। नों थाङाब्ला जेबोखौनो मोननाय नङा खोमा। आं बेफोरबायदिसो सानो दै। बेफोर आंनि साननाय, आंनि मोनदांथिनाय। जोङो सोरजोंबा नङा सोरजोंबा थांनो गोनां जाना फैदो खोमा। नङाब्ला माने मा जों मोननायानो नङा खोमा जेबो। बेफोरबायदिबो जाना फैदो जानो हागौ दै। आंनि मोनदांथियाव जोंनि बर' हारिनि गेजेराव। बेनिखायनो जोङो मा बेथिं थांलाय थांनो गोनां जादों। बेनिखायनो आं बुंगोन उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, फिउचारनि थाखाय गोरों जाग्रो। आरो गोरों जानो हायाब्ला माबा मोनसे खामानि सोलोंनानै ला। लाइफखौ मोजाङै दानो लुबैदोंब्ला बिथिं थांलाय। नों गोरों नङाब्ला बेवहायबो नों जेबो जानो हानाय नङा। बेवहायबो नों गोरों नङाब्ला जेबो जानो हानाय नङा। नोंनियाव थाखा फैसा गैयाब्ला। बेनिखायनो नोङो उन्दैयावनो फरायनो हायाब्ला गारखा। आंहा फरायनायनि जेबो माबा गैया। गोसोआवनो थाया फरायनाया आं दोन, लाजिना लाब गैया। फिउचारखौ नाहरनानै खामानियाव नांथाबखा। बेनिफ्राय खामानि मावनो सोलोंखा। अब्लाबो लाइफआव साक्सेस जागोन। नङाब्ला ओरैबायदि जागोन बिथिंबो नङा। फैसानि थाखाय गावनि बिमा बिफाखौबो गारनो गोनां जागोन। आरो दिनैनि दिनाव मा फैसा होनो हायाब्ला माखासे सिख्ला दङ। नों बैफोरबायदि सिख्लाखौ लाबोफ्लांनानै लायोब्ला नोंनि बिसिनाया लासै, नोंनि सिथ्लाया लासै नों दखना लांनो हायाबा नोंखौ थाफ्लियाव जोनानै ब्लड खारगोन। बेफोरबायदिबो सिख्ला दङ दिनैनि दिनाव। नों हाबा खालामनानै हिनजावनो नोङो जेबो हैनो हायाब्ला नोंजों बे थाबाय थागोन बेबो नङा दिनैनि दिनाव। बेबो माबा मोनसे मावनानै जाहैगोन। बेफोरबायदिबो सिख्ला दङ दिनैनि दिनाव। नांगौ गासैनिबो फैसा नङाब्ला जेबो जानाय नङा। आरो फैनो गोनां दिनावबो ओरैबायदि डेन्जार जाबावगोन बे फैसानि थाखाय। दा जों फैसानि थाखायनो जोङो गावनि लोगोखौबो जोङो सिनाय हायि गोबां मानसि दङ। नों लोगोथार 10 बोसोरनिफ्राय नोंजों लोगोथार बे, नाथाय जेब्ला फैसानि खामानि फैगोन अब्लानिया मा जागोन? नों अब्लानिया बुजि मोनगोन नों नोंनि लोगोखौ फैसानि थाखाय नोङो नोंनि लोगोआबो नोंखौ मा खालामगोन? सिनायनाय नङा। बेफोरबायदि जागोन फैनो गोनां समाव आरो बेफोरो जाखागासिनो दङ। दा जोङो जोंनि बर' हारिनि गेजेराव जोङो सासेया सासेखौ सनमान होलायनानै बाथ्रा खोनासंलायनानै खामानि मावनो हानायमोनब्ला जों बर' हारिया बेसेबांबा जौगागौमोन। जोङो गुबुनजों रावजोंबो नासयजानाय नङामोन, जानला मानला बाथ्रा बुंजानाय नङामोन। दा जोङो जोंनि गेजेरावनो जोङो खौसेथिखौ लाबोनो हायाखै। आरो जोंनो सनमान होलाया। जों सासेनि बाथ्राखौ सासेया खोनासङा, सानफ्रोमबो उल्था बुंलायो। दा जोंनो बबे मोनसेथिं जागोन जालायलाङो बिसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द।